सुइस गेट गैयैनि जाउनाव आबाद मावनो जिंगासिनांदों जौसेनिबो बारा आबादारिफ्रा जाय समाव सरकारा आबादारिफोरखौ जौगाहोनायनि बाथ्रा बुंबाय थादों बे समावनो गोबां आबादारिफ्रा दुखुनांथाव थासारिजों भुगिनांनाय मोनसे नुथाय दै लाखिना दोननो अरायथा बान्दो गैयैनि जाउनाव आबाद मावनो जिंगासिनांदों बाक्सानि बागानपारा आरो बरमा बियाबनि जफादं अदालगुरि गामिनि 200सो आबादारिफ्रा मिन्थिनाय बादिब्ला बे ओनसोलनि आबादारिफ्रा सिगांनि समाव बान्दोजों दै जागायनानै आबाद मावना जिउ खुंबोयोमोन नाथाय दिनै राहा गैया दैज्लां बोथोरनि दैबानाजों बान्दोआ खेबले खेबले बायनायाव बोसोरफ्रोमबो जिंगासिनाङो बे ओनसोलनि आबादारिफ्रा 10 बोसोर सिगांनिफ्रायनो दिनैसिमबो बेबादि थासारिजों भुगिनांनायखौ फोरमायदों दुखुथिया आबादारिफ्रा मख'नो गोनांदि बे बान्दोजों दै जागायना खमैबो 200सो आबादारिफ्रा 1500 बिगा हायाव आबाद मावनानै जिउ खुंबोनायखौबो फोरमायदों बिथांमोनहा दिनैनि समाव लोरबाङैब्लाबो दै लाखिनो आन्था बान्दो बानायनो गोनां जादों दुखुथिया आबादारिफ्रा जायखौ लानानै दैनि जेंनाखौ फोजोबना होनो थाखाय सुइस गेट गायनानै आबाद मावनायाव सुबिदा खालामनानै होनो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम खावलायहरदों दुखुथिया आबादारिफ्रा दा 10 बोसोर जाबाय माने सिरियास जानाया बे बान्दोखौ दाथ' नोंसोरो दिनै रायजो राजा नुबाय थादों माने जोङो रायजोफ्रा फैसा खाङै बस्था जाबै जोङो बेरा दुमै जोङो थारमाने दा सोलिगासिनो दङ खिन्थु नाथाय दै अखा बोथोरफ्रा जुदि थिगै थाबाय थायोब्ला जा बान्दोआ एसे मोजाङै थायो आरो जुदि एसे दैबाना जाबानो अखा एसे बारा जाबानो बे बान्दोआ बायलाङो बेबायदि बायनाय जाहोनाव जोङो जेरैबायदि आबाद मोननांगौ बेबायदि आबादखौ मोना आरोखि दा बेखायनो जोङो दा सरकारखौ आरो बिटिआर सरकार बा भारत सरकार बा असम सरकारखौ जोङो मदद होजानो लुगैदों एबा नायफैनानै जाहाथे थाबैनो जाहाथे बे खामानिखौ जाहाथे जोंखौ सहाय खालामफैयो बेखौनो आङो आसा खालामो दा 200 जन दङ बेसेबांसो बिगा हायाव 1500 बिगा जागोन 1500 बिगा जागोन एखे सखि बान्दोनिफ्राय आरो लोगोसे गुबुन बान्दो दङ उत्तरकुसि बान्दो बे बान्दोनि दैयाबो बेवहाय लोगोसे एफे गोलैफायो आरो बेवहाय जाबनानै बे दैया प्रबल जाबानो जोङो बे बान्दोखौ लाखिनो हाया नोंथांमोना बोसोराव बेसेबांसो खामानि मावनो गोनां जायो नैबे बान्दोआव बा बेखौथ' जोङो हिसाब हमनो हाया नै दानो मथा मथि जोङो 10 बारसो जाबाय खोमा दाबो एख'आनो जायाखै आरो इयाव दुखियाफ्रा बहुद दङ माने जायनि जाहोनाव जेरैबायदि जोङो दुखिया रायजोफ्रा डेभेलप जानांगौमोन जानो हायाखै मानो होनबा बे ट्रेक्टर लगायनानै हासार होनानै बिनि उनावनो गायखां फुखांनो दैया फ्रुस बायना होयोब्लानो जोंहा खेथिया रानजोबलाङो जोंना मरुभूमि अन्थाइ गोजा हा माने आइथ्ला हा नङा अखा हाबा थाबाय थाया बेखायनो जोंनो दंग'खौ नांथारगौ आरो मा गुबुन भाति ओनसोलनि बायदि अखा एसे हाबानो थाबाय थानाय बे नङा आरो बेखायनो जोंनो दरखारथार आरो बान्दोखौ सरकारनि फारसे नोंथांमोना मा खावलायनो सानो दा जों माने जोंखौ एसे नायफैनानै मदद होयोब्ला जों मोजां मोनो जों बेखौनो जों सानो आरो मदद होआबाथ' आरो जोंहाथ' उपाय गैया जों बेबायदिनो जोङो खस्थ' खालामनानै सोलिना जानांसिगोन जि एसे मोनो जि बिगासे हायो गायनो बेबायदि मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि एसिस्टेन्ट नार्सिं फार्स्ट एड पेशेन्ट केयार डायालाइसिस टेक्निशियान अटि टेक्निशियान फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोलॉजी टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला